दानि आंखौ इसोरनो हामबाय होनांगोन नोङो आं अननानै गुरै खावलायो गाव बबेनिफ्राय फैदों मा नाम आरो नों बबे मण्डलिनि बबे फारिसनि आंनि गोसो सिङाव मानोबा दोनखोमाबाय थानो नागिरो आरोना बुंनो होनो नागिरा ओमफ्राय दाबो आरज खालामनायफ्रावनो होथेबाय थानो नागिरो आरो आं सेस्था खालामो होमबाबो माने होथेनो नागिरो आरो आरज खालामनो होनो नागिरा आरो आंखौ नोंखौ आरज खालामनो होनो नागिरा ओमफ्राय सालायखौ बोरैबा बुथुमनाय बायदि खालामबाय थायो आरो नोंनि नामा मा नाम आंनि नामा प्रसिनजित आंनि न'आ माबायाव माजबाद आसाबारि आसाबारि सेन्टारा ओमफ्राय गामि आलासि नों मा धोरोमनि आङो बोलि धोरोमनि बोलि धोरोमनिसो आङो बोलि बाथौ धोरोम औ ओमफ्राय दा बेयाव थांनाय 13 तारिखआवनो नों फैदोंमोन औ आरो बेनिफ्राय नोंनि सालाया ओंखारदोंमोन औ आरो नोङो गोबांथार सैतानजों नासयजादोंमोन खालि मोदायजों दिनै आरो बे 13 तारिखआव फैनानै नोङो माबायदि मोनखो दालाय दा आङो मोजांखौ मोननो थाखाय सेस्था खालामदोंमोन दिनै बिथाङा आंखौ माने आथिंफोरखौ साहा होदों आरो ना सियाय होबाय थादों आरो ना आथिंफोरखौ नैफोरखौ साहा होबाय थादों आरो सोर बेलाय बेयो बे सिङाव दं आरो सिङावसो दङ सैतान नामा आंबो मिथिजोबा नों मिथिजोबा सैतानखौ माने बेयो बादा खालामबाय थानो नागिरो आरो बादा खालामबाय थायो आच्छा नों दा मा मोनखो बाहाय फैनानै बेखौसो सोंदों नोंनाव आं दा फैनानैलाय गोजोननाय मोनदों ना मोनाखै बेखौ गोजोननाय मोनदों ना मोनाखै मोननाया गोजोननायखौ मोननानै दा आङो सिखारनानै फैदों गोजोननाय मोननायखायनो सिखारना फैदों ना दा बेखौनो जोंनो मिथिनो थाखाय नोंखौ लिंहरदों दे नोंखौ इसोरा अनबाय जिसुआ अनबाय आरो नों बेबायदिनो फैबाय था जिसुनाव गाबज्रिबाय था जेब्ला नोंखौ बे गाज्रि जिउआ हमथानो नागिरो नोंनि आथिं आखाइखौ बुफायनो नागिरो नोंखौ ओरैबायदि खालामनो सैताना जिसु मावनो हायै जेबो गैया नों जिसुनाव बिबाय थादो प्रेज द लर्ड हालेलुया Thank you, Jesus. Praise the Lord. दे हामबायसै दे नोंनि नाम आरो नों बबेनिफ्राय आरो नों मा जादोंमोन आरो नोङो बबे मिसननि एबा बबेनिफ्राय फैदोंमोन नों बुंनानै लादो गिबियावनो आं इसोरखौ हामबाय होनदों फोरबो जिसु आरो इसोर आरो दिनैनि बे बिल्डिं चार्चनि मानगोनां बिदा बायदि गोबांथार इसोरनि लें हामबाय होनदों आरो बेयाव आइ मारियानि समान बयबो मोजां जिउजों दैदेनजानाय आङो गोबां सम न'खराव बिखुनजोजों बिहावजों हौवाजों नासयजानाय गोबां इसोरनि बाथ्राजों आं थांनो नागिरब्ला आंनि बिदिफोरखौ नाख्लायजोबनानै देख्लायदों आं हरावनो फैदों आङो बिदि आर'ज खालामजानो होननानै आं दिनैनि 13 तारिखखौबो आं मिथिया आं फैनो सानो स्पन्सार थैनायखौबो आंहा गोबां गोसोआव गाबनानै दंमोन आं दिनै लोगो मोनफैदों आं गोबां दुखु मोनदों आं उन्दुनो हायाबो आंखौ ओरै नाख्लायो हौवाया गोबां बिरि सिग्रेट सोबो आसिस थावफोरखौ होनानै आङो बेनो उन्दुनायजों आखाइफोरखौ रुइहोनानै आंखौ बुनायखौ बुरि खालामो दिनैनि हराव आंखौ जायगा होआखै आरो बिनि सोबनाया बिरिया ओरैहाय बोरलांजोबदों आं आर'जनि गेजेरजों मोनदों जोंहा आबौआबो गोबां दुखुआव नोंनि फिसाया नोंखौ नासयबाय थायो मा बे लोंनाय जानाय फेनायाव दं नामा बिरि सिगारेट सोबो इसोरनि बाइबेल फरायनायखौ मोजां मोना मेथाइ खननायखौ मोजां मोना आच्छा इसोरनि आर'ज खालामनायाव बाइबेल फरायनायखौ इसोरनि मेथाइ खननायखौ मोजां मोना नों फिसायनि थाखाय गथायबाय थादो बिबाय थादो नों बुंदो गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौ सिन्थानि बोलोआ बिनि सायाव थाफैगोन अब्ला बिनाबो गोथार जिउआव हाबनानै बै इसोरखौ फोरबोखौ बे सिनायनो हानाय बायदि आरो बेनिफ्राय नोंनि नामा मा नाम आंनि नामा बाबामोन दोननाया सुसान्ति इसोरनि दानाव दोननाया ओमफ्राय दा सरकारिनि बे माबायाव सोलायनाय जाबाय लुसि होनो आच्छा बेनिफ्राय नोङो नोंनि न'आ बबाव आंनि गामिया 2 नं आमजुलि आदर्श गाव बाप्टिस्ट चार्च नों बाप्टिस्ट चार्चनि दिनै नों बाहाय फैनानै नोंनि जिउआ माबायदि मोनखो आरो नोंनि देहाखौ माबायदि मोनखो आं गोजोननाय मोनदों आच्छा इसोरा अनसुलाखै जोंखौ गोजोन होयो ओंखायनो जिसुखौ इसोरखौ हामबाय होदो आरो नोंनि देहा माबायदिमोन आरो दा नोंनि देहाबो मा नोंनि सानाय सुनाया दाबो दं नामा गैया आं आर'जनि गेजेरजों गोबां सानाय बुजानायब्लाबो आङो बे आर'ज थावखौनो फिफुंबोदों मोजां मोनबाय नोङो दा
इसोरखौ हामबाय होदो हामबाय आफा हामबाय जिसु हामबाय गोथार जिउ हालेलुया हालेलुया इसोरखौ हामबाय होदो आखाइ खबनानै इसोरखौ आरो गावनि जायगा आरो बबेनिफ्राय फैदों आरो मा जादोंमोन आरो माबादि मोनखो आङो इलिया बसुमतारी आङो आगमपुर गामिनि मिसन जोंनि पारेसा बाथासिपुर पारेस आं बेनिफ्राय फैदों आङो सिगां जांखन होननाय मोनसे बेमारखौ जाजादोंमोन बे साबाय थादों मुलि होनानै हामबाय होमबाबो बिसोरा खमायाखै खमायनायालाय होमबाबो एसे दंबाय थायो ओमफ्राय आरो सिं सानायबो दंमोन दा बिनिखायनो आं सिगां गोबाव सम जाबायमोन 13 तारिखआव फैनानै ओमफ्राय फैफिननाया ओमफ्राय माने बेफोरनि थाखाय दा फैदोंमोन दा आंनि गोसोआव जेसेबांनाखि माने एसे गोसोआ गिलिर दंमोन दा बे गिलिर गोसोआ गैला आङो दा एकदम गोसोखौ रेजें बिराद मोजां रंजानाय गोसोआव फैदों आं नोंनि देहाया माबादिमोन दा माबायदि मोनखो दायो मोजां मोनबाय रेजें मोनबाय सानाय दंमोन ना गैयामोन सानाया गैखालामोन होनबाबो माने एसे माबा हामबायमोन दा इसोराव हामबाय आफा हामबाय जिसु हामबाय गोथार जिउ हामबाय आइ मारियाम हालेलुया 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 आखाइ खबनाय इसोरखौ हामबाय सोलाबो खाथि खालावबा मालाबा हाब मालाबा दे साउन्डखौ मोजां गादाबेल दैसिंगुरिनिफ्राय फैदों आं बेसेबांबा गोबाव सम गोबारै बुङोबा बारावबो खोनाया फैनो सानबाय थायो नाथाय आं रावबो लोगो गैयैखाय आं फैनाय जाया आरो मैयाहाय फैनो ओंखारबाय थानाय आं हरावहाय लोमजानानै मोदोम साना आं बेखौ प्रग्रामखौ आं लाफिनो हानाय नङा सानदोंमोन नाथाय आं दा अखा नायनायजों लोगोसे आंना मोदोम सानाय आरो लोमजानाया बबाव थांखो आङो फात्ताखौ मोनासै गावखौनो आं दिनै 13 तारिखखौ आं लाफैनो हानायखाय आं बिराद मोजां मोनबाय आरो नोङो मा गोबां खर' सादोंमोन नोंनाव ओमफ्राय मा जादों लोमजादोंमोन मोदोम साजोबदोंमोन दिनै नोंनाव दा बे खर' सानाय आरो मोदोम सानाय बे लोमजानाय दा दंना गैला दायो गैला आंना आं दहाय आरो उदैबो बिराद माबा गरगर जाबाय थादोंमोन आंना उदैया दा दिनै जिसुआ नोंखौ सोखाबाय बे 13 तारिखआव बिजानि उनावहाय जिसुआ सोखाबाय गावनि इसोरखौ हामबाय होदो नोङो मा नाम बबेनिफ्राय फैदों नोङो बबे मिसननिफ्राय फैदों केथलिकआ दा इसोरखौ हामबाय दे हामबाय आफा हामबाय जिसु हामबाय गोथार जिउ हामबाय आइ मारियाम हालेलुया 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 गिबियावनो आफा इसोरखौ हामबाय होदों आं थांनाय मासावनो प्रेसार ल' सासे डक्टरजों नायजानानै आं मोजां मोनदोंमोन आरो दहाय फुङाव बिराद सिं सादोंमोन फैनो हागोन ना हाया होननानै दाख्लैनिफ्राय आं फन खालामबाय थादों फिसाजोनाव नोंनावबो खालामदों होनबाय फिसाजोआ होनबाय जागोन ना जाया उदालगुरियाव पारेसाव रिटिक दं आदैनाव सोंहरसै होननानै बुंबाय आं मामा जायोनो आदैया लिंहरदों होननानै बुंबाय ओमफ्राय आं गोसोखौ मोजां मोनबाय आं दहाय फुङाव बे आजान होयैनि सिगां सिखारबाय आं मिथिखांनानै ओमफ्राय बिराद सिं साबाय थानो हानाय बायदि ओमफ्राय फिसालाया होनबाय मामा नों थांनो हागोन ना हाया होननानै सोंबाय आं थांनो हायाबाबो थांगोन आं अट' रिजार्भ खालामखादों फैबाय आङो बे जावैसोजों ओमफ्राय सिं सानायखौ हायाबा थांनो नाङा मामा होननानै बुंबाय फिसालाया दोनबोबाय थाखायो थांनाय एप्रिलनिफ्राय आं 13 तारिखखौ मानिबाय थादों दाख्लैसो आं एबसेन्ट जादों आं खिथाहरखादों फिसाजोनो ओमफ्राय फन रायज्लायहरबाय आं दायो गोसोखौ बिराद मोजां मोनदों थानो हायि बायदि सादोंमोन आं गोथार थाव फुनबोदों आसिस दै लोंबोदों आं मोजां ओमफ्राय नोंनि बे सिं सानाया दाबो दंबाय नामा गैला दायो सिं सानाया गोबां सिं सानायमोन आइखां बायखां जाबायमोन नाथाय जिसुआ नोंखौ अनबाय नोङो दिनै इसोरनियाव दे जलाय सिखालाय खालामनो हागोन ना हाया दे जलाय सिखालाय खालाम दे जिसुनो praise the Lord praise the Lord praise the Lord praise the Lord hallelujah Jesus thank you for the praise hallelujah hallelujah hallelujah
할렐루야. 할렐루야. 네. 아까 이거 돼. इसोरखौ बोरै रायलाय माबा गिबियावनो इसोरखौ हामबाय होदों आइ मारियाखौ हामबाय होदों आङो दिनै खर' बेमारजों आं गोबां गोग्लैसोनानै दङमोन दिनै इसोरनि अननायाव आइ मारिनि अननाय हेफाजाबजों आङो दिनै आं बे 13 थारिखखौ आं थांनाय दाखालि 13 थारिखनिफ्राय दिनै मोननाय जाबाय दिनै आं बे खर' सानाय आरो माननाय खर' माननायजों आङो इसोरनियाव आं सोरजानाय मोननो हाबाय आंनि बे फारिसा जाहैबाय घग्राजुलि फारेस ओमफ्राय आंनि गामिया सोमखोरगुरि गामि मण्डलि सोमखोरगुरि मण्डलि दिनै आङो इसोरनि अननायाव दिनै बे 13 थारिखआव बाहागो लानो हाबाय आरो दिनै आङो बे आगोनसा फिसानिसो आं दिनै गथायदोंमोन दिनै आङो देहाफोरखौ रेजें मोनदों मोजां मोनदों बिदिनो आङो अरायसम आं बिदिनो इसोरनि अननायजों आङो बे 13 थारिखखौ बाहागो लानो हाबाय थाथों होननानै आं इसोरनिसिम आं खावलायो आं बेखौनो आं दोनबाय होननानै 할렐루야. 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 आं आफा इसोरखौ आइ मारियाखौ हामबाय होयो आङो गोबाव समनिफ्राय आंनि गासै देहायावहाय गाराय जादोंमोन आं थैसिगौमोन बिसिनायाव बारा जानाया बोसोरसे जादों आङो ओमफ्राय एसे जाबाय थानाया बोसोरसे जादों ओमफ्राय बारा जानाया मास मोनथाम मोनब्रै जाबाय बिसिनायावनो गोदोसोनानै थाबाय सप्ताथाम सप्ताब्रै नोंनि मोदोमखौ सोरबा गाराय जाजोब्बायमोन गाराय जाजोब्बायमोन आच्छा सिखारनो हाया बेसे गोबाव जाखोमोन गाराय जानाया बारा जानाया मास मोनथाम मोनब्रै जाबाय आच्छा डाक्टारनो बेयाव लाङो बेयावबो हामा बेयाव लाङो बेयावबो हामा नों सिखारनो हायामोन सिखारनो हायो थाबायनो हायो एसे हायो होमबाबो गिदिर अर थिफुनाय बायदि जाजोबो अर थिफुनाय बायदि जायोमोन आच्छा बेनिफ्राय दा नों दिनै बे 13 थारिखआव फैनानै नोंनि बे मोदोमनि गाराय बायदि अर थिफुनाय बायदि बे मोदोम गंसे बे मोदोमनि बिगुरनि बेरामखौ नों माबायदि मोनखो मोजां मोनबाय नोंनि बे मोदोमनि बिगुरनि गासैबो मोदोमनि बे बेरामा दाबो दङना बेयो मोजां जाबाय गैला दे हामबाय आफा हामबाय जिसु हामबाय गोथार जिउ हालेलुया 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 नों बबे गामिनि आङो माबानि निजोमपुरनि घग्राजुलि फारिस बेनिफ्राय गामिया माबा सोमखोरगुरि ओमफ्राय नोंनि नामा मा नाम आंनि नामा सुसिला मुसाहारि दे आखाइ खबदे एसे बिनि मोदोमाव नै बे खेबनाय फट'आ नै बिनि मोदोमजों थिफुनायमोन दा रानजोब्बाय इसोरखौ हामबाय दे मोदानदोंलै बाराद्राय सान्दुंनो मोदानदों आं गिदिंसे आफा इसोरखौ आरो आइ मारियामखौ आं हामबाय होगोरो दिनै आङो मानो होनबा बेबायदिनो आंनि मोदोमफ्राना गोबांथार नैबे आखाइया माने जरा सिङाव मोननाय बायदि सायोमोन ओमफ्राय थिखांनो हाया ओमफ्राय ओरै उन्दुनानै लायोब्ला माने आखाइखौ आं बोख्लायबोनो हायामोन ओमफ्राय दाना आखाइखौ माने एकदम गथ' गोरलै जेरै जोथोन लायो बेबायदि लासैनो माने आङो बोख्लायनानै उदैयाव बिदि लानांगौ जाहैयोमोन आरो ओमफ्राय दा इसोरनि अननायजों 13 थारिखआव फैबाय थानायजों दिनै आंनि बे आखाइ रोदा सिङाव सानायफ्रा अरदावलाबायनायफ्रा आं मोजां मोनदों आरो आखाइ थिखांनो हायो दा थिखांनाय ओरै खालामलाय हायो दे आखाइ खबनो हो बेनिफ्राय मा नाम आंनि नामा सुसिला बसुमतारी बबेनिफ्राय फैदों जोंनिया फारिसा घग्राजुलि गामिया मा गामि सोमखोरगुरि दे इसोरखौ हामबाय दे आखाइ खबदो सैथो आरो नंगौखौ फोरमायनायाव आरो जिसुआ दांबावगोन सोखागोन आङो लाखोमानो नाङा फारिसा बाटासिपुर गामि मण्डलिया गालेल 2 नम्बर गालेल ओमफ्राय आं दा बाटासियाव थायो आं थारायबारि मण्डलियाव गिर्जाखौ हाबो दा थांलाय फैलाय गोजानखाय आङो आंनि थाखाय बुंनो फैयाखै आं दाख्लै थांनाय मासनि 13 थारिखआव बेयाव फैदोंमोन नालाय ओमफ्राय 13 थारिखआवनो दा फिसौ दङ जा सासे 5 बोसोरनि
ओमफ्राय बे आइ बसन्त बेरदोंमोन गिदिर गिदिर अर बायदि खामनाय बायदि थेवबो आं गारनानै फैदों फैनायनि उनाव 13 तारिखआथ' थांबाय 14 15 तारिख बे साननैयाव मानसिया बारा जादों थारमाने थाफ्लिफोरा गासैबो बेदलाबजोबदों मोनामदों सेवनाय बायदि मोदोम गंसे जादों ओमफ्राय आङो मोनायावहाय 16 तारिख मोनायावहाय आं रजारि खालामनानै ओमफ्राय आं आलफनसानाव बिबाय आलफनसा नोङो जुदि नंथारगौ नोङो इसोरजों लोगोसे दङबा दिनै बे आंनि फिसौनि थाखाय इसोरनाव बिना हो बिनि गारायफोरा हामनाय बायदि दिनै बिमा बिफा गैया मावरिया हावरिया फिसौ होननानै आङो बिनाव बिनायाव बे आंनि फिसौनि गाराया हरसेयावनो रानजोबनानै थादों गासै हालेलुया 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 बुं हरसेयावनो तारमाने सिथ्लि हामनाय माने बेराम जाजोब्बाय बे थिफु दै जमा जमा बिलुन बायदि जानायफ्रा हरसेयावनो रानजोबनानै बे गाराय दाखोना बेराम बे मोखांफोरनिया बेराम जाबाय थेवबो आङो उफाय गैया दा हाजिरा मावना जानाय नालाय जोंहा मालिकआबो हाजिरा मावनो थांबाय आंबो हाजिरा मावनो थांबाय बेनिफ्राय फैना नायबा गासै बे गाराय दाखोना गुजोबनानै गुफुर जानानै थाबाय मानसिया साफा जानानै थाबाय आरो नोङो आलफनसानाव नानि आलफनसा रुंसारि जानाय आलफनसानाव बिदोंमोन नै बिखौ फोथायदों दि जिसुनाव बे बिनानै होगोन होननानै आरो इनिफ्राय बे नोंनि फोथायनायजों आरो नोंनि बिनायजों आलफनसायाबो जानो हागौ सोरगोआव थाना बिना होबाय बेखायनो गले गलेमनो आलफनसा सोखाया नाथाय आलफनसाया जिसुनाव बिनानै जिसुआ बेखौ अनबाय आरो नोंनि फिसौआ जाय बियो मोदोम गंसे बसन्त बेमार जानाय आइ बेमार जानाया बियो हरसेयावनो स्लिम जाबाय बे इसोरनि गेदेर अननाय आरो आलफनसायाबो बिना होबाय बेनिखायनो जोङो जायफ्रा फोथायदों बिसोर आलफनसा बिना बेबायदिनो सोमोनांथावखौ जों मोनगासिनो दं बेनिखायनो नोंसोर बिनायाव थादो आलफनसानि थाखायबो बिदो आलफनसायाबो बिनानै होगोन दे आखाइ खबनाय इसोरखौ हामबाय सोरहाबा बुंनो गोनां अनना फै बुंनो हागोन